लोगोफोर दिनैनि भिडिअआ जाहैबाय बर' हारिनि गेजेराव माने उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोननि माने फरायनाय समा माबायदि लस जाबोखो बेसेबां लस जानाय बेनि सायाव आं भिडिअ बानायगोन। मानो भिडिअ बानायगोन आं बेखौ दिनै नोंथांमोना नुगासिनो दं खोमा मिडियायाव इउटुबाव सानफ्रोमबो इलेक्शननि पलिटिक्सनि दावराव जागासिनो दंना बेखौ लानानै आं माने पलिटिक्सखौ लानानै आं उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोननि टाइमा माबायदि लस जाबोदों आरो बर' हारिनि गेजेराव माबायदि लस जाबोनाय बेनि सायाव आङो फंनैसो बाथ्रा बुंगोन आरो बे भिडिअ आङो मेडाम अनजालि दैमारि आब'नि बागैबो फंनैसो बाथ्रा खोन्थानानै होगोन। अब्ला आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानाव आरो लोगो नोंथांमोन आरो जायफोरा आंनि बयगनि गिदिर बिथांमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय लोगोसेनो जय हिन्द। दा मिडियायाव मा जागासिनो दं फंबाय बिनानावमोन सानफ्रोमबो इलेक्शननि दावराव बबेयावबा अन्थाइ खुबैलायनायबो जाबाय नंना नङा नंगौना बेखौ लानानै आङो फंनैसो बाथ्रा बुंगोन फंबाय बिनानावमोनखौ जास्ट आं फंबाय बिनानावमोननि थाखाय बे भिडिअ गोबां इम्परटेन्ट खोनासंनानै ला। दिनै इलेक्शननि दावराव जादों नंना नङा बे इलेक्शनावसो थांदों जोंहा बिथां अनजालि मेम मोनाबो गिदिंगासिनो दङ बा बिथां प्रमद बर' सारनि मानसिफोराबो गिदिंगासिनो जेरावबो माने मोननैजो दोलोजों माने नांलायनाय बा बुंलायलायबाय थानायखौ जों दा इलेक्शननि माबायाव जों नुनो मोन्दों नंना नङा। अब्ला जोंहा बेयाव फंबाय बिनानावमोना मा गोहोम गोलैगोन आरो मा लस जाखो बेनि सायावसो फंबाय बिनानावमोन फंनैसो बाथ्रा बुंग्रोनोसै आं थांखांनाय अन ग्राउन्ड जानानै थांनाय बाथ्राफोरखौ बुंसै आं। जों गोबां बोसोरनिफ्रायनो बड'लेण्ड बिदोंमोन नंना नङा आं रावखौबो गाज्रि होनना बुङा सोरबा बिथां प्रमद बर'खौबो आं गाज्रि होननानै बुङा आं थांखिनानै बुङा। जों गोबां बोसोरनिफ्रायनो जोंनि रायजो राजाया सोरबा लिडार दंमोन उन्दै उन्दै फंबाय बिनानाव बा गामिनि एकदम हाजिरा मावनानै जानाय नोंना सानफ्रोमबो हाजिरा मावाबानो मोनजाया स्कुलाव थाङाबानो जाया स्कुलाव थांनाय स्कुल बन्द' खालामनानै हाजिरा मावनायखौ दोनलायनानै जों बड'लेण्ड बियोमोन नंना नङा बड'लेण्ड बियोमोन सान्दुं गोसायाव बेसेबांबा बोसोर लस नंगौना नङा टाइम लस। बेनिफ्राय जेब्ला बड'लेण्ड मोनालासिनो बिटिआर सुक्ति जाबाय सोरबा गिदिरफोरा सोरबा बर'नि लिडारफोरा सोरबा रायजोनाव सोंदोंमोन ना जोंनो बड'लेण्ड होनानो जोंनो बिटिआर सोनोसै जों बिटिआरखौनो लानोसै सोरबा एसेबां फंबाय बिनानावमोना स्कुल बन्द' खालामै हाजिरा मावनायखौ दोनथ'नानै बड'लेण्ड बिनायाव मुखुबमोन सोरबा रायजोफोरनियाव सोरनियावबा सोंनाय ना सोरबा कुइसन खालामनाय ना जोंनो बड'लेण्ड होनानो रायजोफोर लानांगोन ना लानाङा जों बिटिआरसो मोनबाय सोरबा सोंनाय ना रावबो सोङाखै बेसेबां टाइम लस जाखो आंथ' लिरनो हागोन बेसेबा लस उन्दै उन्दै फंबाय बिनानाव आरो गामिनि हाजिरा मावना जाग्राफोरनि थाखाय मानो होनबा आं जोंनि गामियावनो बुंनो हायो हाजिरा मावनानै जायो स्कुलाव थाङो गथ'फोर बड'लेण्ड बिनाय सोमावसारनाय लोगो लोगो गासैबो थांखाजोबो रावबो थाया गामियानो खालि जायो बेसेबां लस। दिनै साबेसे मानसिया नोंसोरो दिनैनि माबायाव नोंसोरो बेसेबां धोनि जागोन साबेसे मानसिखौ दिनै नायफिनगोन नंना नङा साबेसे मानसिखौ नोंसोरखौ माने उमुखौ सिनायो उमुगा मा मावो साबेसेखौ नायफिनगोन आं बाथ्राखौ बुंजोबला बेखिनियाव बुजिनानै ला नंना नङा। अब्ला मिनिंलेस जाबायना बेबो जोंनिया आं रावखौबो थांखिना बुङाखै नों फंबायमोननि टाइम लस जानायखौ बुंदों। अब्ला दिनैनि दिनावबो माबा जागासिनो दङ इलेक्सन जागासिनो दङ दावराव जागासिनो दङ मेम बिथां मेम अनजालि दैमारि बिथाङाबो गिदिंगासिनो दं अन्थाइ खुबैजालायलांबाय बबावबा दिनै आं बेखौनो बुंनो नागिरदों दिनै नोंथांमोना मा सानो बिथां अनजालि दैमारि मेम मोना सासे PhD डक्टर अफ मा होनो फिल'सफि MA पास खालामखांनानै 5 बोसोर फरायबावखांनानै डक्टरेट लादो दिनै बिसोरो डक्टरेट लाखांनानै दिनै बिसोरो प्रफेसार लेक्सारार कलेजनि बरमा कलेजनि लेक्सारार जाबोनानै बिसोर दिनै साख्रि गारनानै दिनै बिसोर पलिटिक्स लाइनाव राजखान्थि माबायाव गिदिंदो नंना नङा फंबाय बिनानाव बिसोरखौ नोंसोर मा जाम्बि सानो नामा बिसोरखौ नोंसोरो दुनिया रायबाबो बिसोरखौ नोंसोर जाम्बि सानो नामा आंनिया बेसो दिनै बिथां डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारा मा बेबोथ' डक्टरेट बेसेबां गोदोर फरायनाय बिजाबनि बाख्रि फरायनाय बिसोरो मिथिबाय दिनै बिसोर बिजाबनि बाख्रिखौ फरायनानै साख्रि मावालासिनो बिसोर दिनै पलिटिक्सआव गिदिङो दिनै अनजालि दैमारि आब'आ मानो गावनि लेक्सारार साख्रिखौ गारनानै पलिटिक्सआव मानो गिदिंदो जेबो बेनिफिट गैया सानदों नामा नोंसोरो फंबाय बिनानाव बिसोर जेबो मोनजायालासिनो जेबो थाइसेबो रां गैयालासिनो जायनि जायगायाव 1,20,000 30,000 दरमा खोमा सासे लेक्सारारनि दरमाया बे दरमाखौ गारनानै बिसोर पलिटिक्सआव गिदिङो अब्लाथ' आं सानो आरोना आंसो सानो बिसोर अब्लाथ' बिनि डाबल गुना मोनो खोमा पलिटिक्सआव नङाबा बिसोर दिनै गामि हाबथिंनानै मानो बिदि लेक्सार होथिंबाय थानो नंना नङा आं बिदि सानो होमबा जोंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनहा जों फरायालासिनो जों गोरों जायालासिनो जों बैसोर बायदिनो खिथु होनो खारफानानै जों गामिजों गामि बुलायगोन सोरनिबा न' अन्थाइ खुबैगोन प्रफिट जागोन नामा आंनिया बेसो प्रफिट जागोन नामा फंबाय बिनानावमोन फरायनाय समखौथ' टाइमबो लस खालामबाय
आरो बै इलेक्सन समाव जोङो बिसोरनि उन गिदिंनानै मायबा मोनसे मोनगोन खोमा होननानै गिदिंनानै जों सोरनिबा न' अन्थाइ खुबैलाय मालाय मायबा मोनसे प्रफिट जागोन नामा नाथाय दिनै बिथां अनजालि दैमारि मेममोन बायदिया सासे डक्टरेट जाम्बि नङा बिसोरो बिराद गिदिर फरायखांनासो दिनै बिसोर बेफोरबायदि रायजोनि थाखाय माने बिसोर ओंखारदों खामानि मावदों मा मावदों अब्ला आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनाबो जों फरायनानैसो बेफोर खामानियाव गिदिंनांगोन ना बिसोरनि खिथु उनाव थांनानै जों अन्थाइ खुबैलायनांगोन आंनि कुइसना हा फंबाय बिनानावमोन नोंसोरनो बुं नोंसोरनि बेसेन गोसा समखौ हगार हरनानै खिथु गिदिंथिंनानै अन्थाइ उन खुबैलायनानै दिनखौ हगारनाया गाहाम ना फरायनानै गोरों जानाया गाहाम ना नोंसोरबो फरायनानै गोरों जानानै बेफोरबायदि खामानि मावो आं बेखौसो सानो आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोननि समखौ आङो सानफ्रोमबो भिडिअजों बुजायनो नाजागोन नोंसोरनि टाइमखौ बेसेन गोसा समखौ दा हगार हर रावनिबो खिथाव गिदिंहरना गिदिंथिं नङा बुदलायलायना आं बेखौ बुंखायो इलेक्सन समबानो जोंना बुदलायलायो थांनाय इलेक्सनाव जोंहानि न'आव जादों बिना मतलब बिपिएफनि माबाया फैदोंमोन केन्डिडेटआ थाइसेबो फैसा मोन आं डाइरेक्ट बुंखायो बिपिएफआ थाइसेबो फेराखै जानो दिनैसिम इलेक्सन टाइमखाय जानाव फैदोंमोन आंनि आदानि लोगो फैबाय इउपिपिएल गामिया इउपिपिएल गोजा गोदोनिफ्रायनो जानाव फैबाय अन्थाइ खुबैबाय बिराद गोदोर भुल दिनै आं इसोरखौ नुनो मोनगोन ना नोंसोर मा जागोन फैनो गोनां दिनाव नोंसोर बेसेबां मा जागोन आं नुनो मोनगोन ना इसोरखौ नंना नङा आंथ' नायबाय थागोन नंना नङा अब्ला आं डाइरेक्ट बुंखायो आरो बेफोरबायदि रावनिबो न'खराव थांनानै इलेक्सननि टाइमाव अन्थाइ खुबैना भुल जागोन मानो मिथिबाय बै दिनखालि 8:30 अन्थाइ खुबैदो जोंहानाव 8:00 आङो 7:00 गुवाहाटीयाव लेन्ड जादों श्रीनगरनिफ्राय फैनानै काश्मीरनिफ्राय फैना आङो 5:00 बाजियाव न'आव मोनफैनायमोनब्ला बेसोर आंखौ मिथियानाय नङामोन आं न'आव दङ नामा 6:00 बाजियाव न'आव मोनफैनायबा खोमसियाव लामाथिं हाबनानै जानि न' अन्थाइ खुबैदो फंबाय बिनानावमोन आङो उनथिं थांनानै 10 जनसोखौ खर' देयै साख्रियाव ब्लक थांना थानायबा मा जागौमोन सोर बुथारखो सोर मा मिथिगोन ना नै बेबायदि गाब्रबोनो होनखादां सोरनिबा न'आव थांनानै इलेक्सन टाइमाव सोरनिबा न' अन्थाइ खुबैयोबा होनखादां बेफोरबायदि गाब्रबगोन सोरबा उनथिं थांनानै नोंसोरखौ देसिन इ खालि आङो 10 जनसोखौ देनानै साख्रियाव ब्लक थांफिननो हागौमोन पाट्टा मोननाय नङामोन सोर देखो आंथ' साख्रियावसो दङ नै बेफोरबायदि केस जागोन रावनिबो न'आव थांनानै इलेक्सननि नामाव नोंसोरो रावनिबो न'आव थांना अन्थाइ खुबैयो पुरा गाब्रबगोन होनखादां सेल्फ डिफेन्स जायो केस खालामबाबो जेबो खालामनाय नङा हानाय नङा नोंसोरो मालायनि न'आव थांनानै थैनाय माने सेल्फ डिफेन्स जायो न'निया बासायजोबगोन रावबो जेबो खालामनाय नङा बेनिखायनो आङो बुदलायनाय खमलायनाय नांलायनाय दिनै बेनिफिट गैयालासिनो बिसोर बेफोरबायदि गिदिंगोन ना इलेक्सनाव पलिटिक्सआव दा जोंहाथ' बिथां प्रमद बर' सारानो बुंखायो सासे पलिटिसियान लिडारफोरनि दरमाया 60-70 होमबाथ' जों नुदो बिपिएफनिफ्राय बेसेबां करोड़पति जादों 60-70 हाजाराथ' जोंबो मोनो जोंथ' धोनि जानो हायाखै नंगौना नङा नंगौना माबा मोनसे बेनिफिटथ' दंथारो बेयाव फंबाय बिनानावमोन आनखायो राजखान्थिखौ लानानै दादागिरि खालामना उन्दै उन्दै फरायग्रो खामानि माव जाय गिदिंबाय थानो हो नोंसोरबो गोरों जानानैसो गिदिं नोंसोरबो फरायनो गोरों जानासो मोजां खामानि मावनासो गिदिं आं गिदिंना होनना बुङो नाथाय नोंसोरनि उन्दै समनि बैसोखौ दा हगार आं बुंखायो गोरों जा बिथां अनजालि दैमारिमोन बायदि गोरों जा PhD ला डक्टरेट नाम ला बेनिफ्राय गिदिं फराय साक्सेस जागोन लाइफआव गोरों जाग्रोजोबना ओंखारगोन ना जों देनां नोंसोरखौ जों सापर्ट खालामगोन ना नोंसोर फरायना गोरों जाग्रोजो जों गेजेराव फैगोन ना नंगौना नङा जों गेजेराव फैना नोंसोरखौ बोखांगोन जों जेबो माबा जाया बेयाव नोंसोरखौ बोखांगोन ना जों हारिनि मोजां खामानि मावनो केरेला बायदि खालामगोन मोजां मावनो हायाबा भाई रायजोआनो थांनानै नोंखौ सेस खालामफिनगोन बोसोरनियावनो केरेला इदिसो रायजोनि सिङाव थानांगोन नोङो जोंनियाथ' रायजोनि सायावसो नंगौना नङा अब्ला फंबाय बिनानावमोन भाई फराय बेसेन गोसा समखौ ओरैनो हगारना नोंसोरनि बेसेन गोसा समखौ दा हगार मोजां फरायनानै गोदोर जा आं बेखौनो बुंनो सानो आरो पलिटिक्सआव गोबां रां दङ रां गैयाबा सैमा फाग्ला बायदि रावबो बखिमारा माने नुखाजोबनाय अन ग्राउन्ड आं जाय अन ग्राउन्ड बाथ्राखौ होनदों बेखौसो बुंगोन दा नांज्लाय दा बुज्लाय अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै जय हिन्द